खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। श्रीभूमियाव 13 कोटी रांनि मरफिन आरो सासे सुबुं हमदों। गसाइगावआव सिनाय मोनै सासे आइजोनि गोथै सह बोखांनो हादों। गलाघाटआव सासे सुबुङा लोगोजोंनो बुथारजादों। बिलासिपारायाव 26 मोसौ लोगोसे 5 सुबुंखौ हमदों। बखिष्टआव मोसौ बेदरनि फालांगि खालामनायनि दायाव सासे सुबुंखौ खादों। गुवाहाटीआव सिनाय मोनै लाइमोननि गोथै सह मोनदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। श्रीभूमि आरो काछार जिल्लायाव आसाम पुलिसआ गासै 38 सा आसाम राइफल्सजों लोगो नांना समबारखालि बदरपुर खार ओनसोलाव सिग्रोमनाय समाव खमैबो 13 कोटी रांनि 8.224 किल'ग्राम मार्फिन बोखांनो हायो। मिथिनो हानाय बादिब्ला रैखाथि हान्जाया अपारेशन समाव गंसे गारिखौ लाखिनो सिग्रोमनायनि उनाव दोनखुमाग्रा जायगानिफ्राय फेग्रा मुवाफोरखौ मोन्दोंमोन। लोगोसेनो ड्राग्स फालांगिजों लोब्बा थानायनि दायाव पन्चग्रामनि थागिरि डला राजाखौ खायो। बे समाव पुलिसआ जब्द खालामनायनि सोमोन्दै गुवारै मिथिनो थाखाय आरो ड्राग्स नेटवर्कआव सोर लोब्बा दं बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। सिनाय मोनै सासे आइजोनि खावसे सेवनानै थानाय गोथै सहखौ दिनै क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि तुलसीबिल पुलिस थानानि सिङाव थानाय फुमका गामिनि नाला साखाथियाव बस्ता सिङाव सोनानै दोननाय खावसे गलिनाय एबा सेवनाय आइजोनि गोथै सहखौ मोननो हायो। बे जाथाया ओनसोल नाङैनो संखिखांनाय सोमजिहोदों। जायगानि सुबुंफ्रा फोरमायनाय बायदिब्ला नालानिफ्राय फैनाय गेसाव मोनामनायखौ लानानै गामियारिफ्रा सन्देह खालामदोंमोन, जायनि जाहोनाव बिथांमोनहा नायबिजिरनो गोनां जायो। नायबिजिरनायनि समाव बिथांमोनहा गोथै सहखौ बस्तायाव अन्थाइजों सोनानै नालायाव गारहरनाय हालोदाव मोन्दों। जायगानि सुबुंफ्रा थाबैनो जाथायनि सोमोन्दै तुलसीबिल थानानि पुलिसनो खौरां हरो। खौरां मोननायनि उनाव पुलिसआ जाथायथिलियाव सहैयो आरो गोथै सहखौ बोखांनो थाखाय नांगौ राहा लायो। जायगानि सुबुंफ्रा सन्देह खालामदों दि आइजोखौ बुथारदों आरो बिनि गोथै सहखौ बस्तायाव सोनानै नालायाव गारहरदोंमोन। आइजोनि सिनायथि, थैनायनि गुबै जाहोन आरो जाथायनि आन्दोआव सोर दं बेखौ पुलिसआ नायबिजिरनायखौ फोजोबनायनि उनावसो रोखा मिथिनो मोननाय जागोन। माबोरै, बबेनिफ्राय, सोरजों बुथारजाखो आरो आइजोआ सोर बेनि दासिमबो गुबै खौरां मोननाय जायाखै होननानै फोरमायदों गामिनि सुबुंफोरा। गलाघाट जिल्लानि पुरबांला ओनसोलाव समबारखालि सासे सुबुंखौ गावनि लोगोआनो हरनि समाव बुथारनाय जाथायाव ओनसोल नाङै सोमोनांहोदों। जिउ गोमानाय सुबुंखौ लहित फुकन होननानै सिनायथिदों। नखरनि सुबुंफ्रा दाबि खालामनाय बायदिब्ला रबिन कलिता मुंनि लोगोनि न'आव थांनानै जौ लोंनाय समाव रबिन कलिता आरो गुबुन सुबुंफोरा जयै लोगो नांना लहित फुकनखौ गाग्लोबदोंमोन। जाहोनाव लहितआ जायगायावनो जिउ गोमायो। फारसेथिं जौ लोंनानै बिसोरनि गेजेराव नांज्लायनायनि उनाव बुथारनाय जाथाया जादों होनना नखरनि सुबुंफ्रा सन्देह खालामदों। बे समाव पुलिसआ नायबिजिरनो थाखाय जाथायनि गुबै दायनिगिरि रबिन कलिताखौ खायो आरो बे जाथायाव लोब्बा थानाय गुबुन सुबुंफोरखौ नागिरगासिनो दङ। धुबुरी जिल्लानि बिलासिपारायाव पुलिसआ समबार फुंनि समाव मोनसे अपारेशन खालामना 26 मोसौफोरखौ हमनो हानायजों लोगोसे जिब-जुनारनि फालांगि नेटवर्कजों सोमोन्दो थानाय 5 सुबुंफोरखौ खायो। खौरां मोननाय बायदिब्ला बे अपारेशनखौ बिलासिपारा आरो सालकसा पुलिसआ जयै लोगो नांना 17 नं राजा लामाजों नांजाबनाय गौरां नगराव बानायदोंमोन। अपारेशनाव हमजानाय 5 दायनिगिरिखौ हायदर आली, गलबर आली, शाह आलम, सहर आली आरो नुर आलम होननानै सिनायथिदों। गुदि खौरांनि नायबिजिरनाय बायदिब्ला बे ओनसोलाव मोसौफोरखौ गुबुन गुबुन लामाजों सम बादियै लांलाय लाबोलाय खालामबोबाय थादों आरो मोसौफोरखौ सिमा बारहोना बांलादेश फारसे दैथायहरनायनि दाबि खालामदों। दासान्दि पुलिसआ बे नेटवर्कनि गुबुन दायनिगिरिखौ हमनो नाजानायजों लोगोसे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। गुवाहाटीनि बखिष्ट हाटगाव ओनसोलाव आयेन बेरेखा मोसौ बेदर फालांगि खालामनायनि दायाव समबारखालि पुलिसआ सासे सुबुंखौ खायो। हमजानाय दायनिगिरिखौ रुहुल आमीन होननानै मिथिनो मोन्दों। पुलिसआ सिग्रोमनाय समाव बिनिफ्राय गोबां बिबांनि मोसौ बेदर मोननायनि उनाव ओनसोलाव मोनसे गोख्रों थासारि सोमजिदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला दायनिगिरिया बेफोर बेदरखौ बिहार, उत्तर प्रदेश आरो सोनाब बेंगलनिफ्राय ट्रेनजों लाबोनानै पल्टन बाजार रेलवे स्टेशनाव बोख्लायना अनुपम पथनि सिजुबारियाव थानाय गुदामाव लांनायनि उनाव गुवाहाटीनि गोबां हटेलफोराव कुरियार सार्भिसनि गेजेरजों जागायदोंमोन। बे समाव पुलिसआ बे नेटवर्कनि सुबुंफोरखौ नागिरनो थाखाय दायनिगिरिनाव सोंथि खालामगासिनो दं। गुवाहाटी गरसुकनि सिङाव थानाय पामहि ओनसोलनि मोनसे दैमायाव समबार फुंनि समाव सासे सिनाय मोनै लाइमोननि गोथै सह मोन्दों। मिथिनो हानाय बायदिब्ला गोथै सहखौ दैमायाव गोजावना थानाय नुनो मोन्दों आरो बियो जिन्स आरो टि-शार्ट गानदोंमोन। जायगानि सुबुंफ्रा लाइमोनखौ बुथारनानै दैमायाव गारहरदोंमोन होननानै अजद दैखांदों। खौरां मोननायनि उनाव गरसुक पुलिसआ जायगायाव सहैना गोथै सहखौ बोखाङो आरो जाथायनि बागै नायबिजिरनायखौ जागायो। बे जाथाया ओनसोलाव गोबां जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।